लांबाबो नों जेबो खालामहैनो हाया आं बुथारजागोन बुग्लिजागोन आंखौ मा नोंखौ मानो बिदि खालामो लावथिजों बुयो आं थासान्दियाव जेन ना गाज्रि खालामो ना लं थं थुनानै आंखौ ससियेल मिडियाआव हगारो ना भिडिअ खालामनानै हगारो दाखालिनिफ्राय जे मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो बे कल रेकर्डनि सिङावहाय मोनसे गाज्रि राव आंनि खुगानिफ्राय ओंखारनाया जोबोद गोसारगासिनो आङो बेयावहाय सोरबा मोनसे आफादखौ आं थांखिनानै गुन्दा बुङाखै बे गुन्दा सोदोबा बोरै ओंखारलांदों नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय दाथ' नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ आरो टाइटेल थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन साननैसो सिगाङावसो गोबां माने फेसबुक बा ससियेल मिडियानि गेजेरै गोबां भाइरेल जाबाय दंमोन आरोना मानो होनोब्ला जोंनिनो बर'निनो मुंदांखा माने फेसबुक क्रिएटर होननांसिगोन आरोना आरो बेजों लोगोसे इउटुबारबो होननानै बुंदो मानो होनबा रसमा ब्रह्म होननानै बुङोबाथ' बयबो सिनायखायो आरोना दा गोबाङानो सिगां माने बेंगलराव थानाय समाव गोबां भिडिअ आगारबाय ओमफ्राय बे समाव मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादोंमोन दै बिनि सायाव दा रिप्लाइ होदों आरोना बिथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय फारसेनिफ्राय फुल नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान भिउवार्सफोर फैदोंबा अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय दा आङो नोंथांमोननो मोननै आपडेट होगोन आरोना माने मोननैबाबो बे सासेनियानो आरोना रसमा ब्रह्मनियानो नोंथांमोना कल रेकर्डखौबो ससे नायनानै लाबानो जाबाय आरो बेजों लोगोसे दा रिप्लाइ होदों आरोना गाव माने कल रेकर्डनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनिफ्राय कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दाखालिनिफ्राय जे मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो बे कल रेकर्डनि सिङावहाय मोनसे गाज्रि राव आंनि खुगानिफ्राय ओंखारनाया जोबोद गोसारगासिनो मानसिफोरा गोबां दुखु मोनदों जे मानो बेफोरबायदि मोनसे आफादखौ गुन्दा बुंनांगौ होननानै स' आङो बेयावहाय सोरबा मोनसे आफादखौ आं थांखिनानै गुन्दा बुङाखै बे गुन्दा सोदोबा बोरै ओंखारलांदों नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बेयावहाय बे आदामोनहा बड' वेलफेयार एस'सियेसननि आदामोनहा जेब्ला जोंखौ नागिरदोंमोन बे नागिरनायावहाय आंनियावहाय फन फैग्राखै आंनाव मानो होनोब्ला आंनाव सिमानो गैखाया मबाइलाव आं बिना सिमैनो 2 मासखौ आं थादों ओमफ्रायहाय बै मानसिनावहाय फन फैदों बे हौवानावहाय फन फैबाय बे हौवाया आंनो खोन्थाहरबाय जोंखौ नागिरदों जों सानैजों मोनसे रुमाव गैयामोन बे आलदायाव आं आलदायाव ओमफ्राय बे बुंहरबाय मा जोंखौ नागिरनो फैबाय आसामनिफ्राय फैखो ना बबेनिफ्राय फैखो आंनाव फन फैदों बिदि होननानै बुंहरबाय दासो फन खालामदों ओमफ्राय आंनिसिम फैगासिनो दं बिसोरो जेब्ला आंनिसिम सौफैयो अब्ला जोङो नोंनिसिम रुमाव थांनानै ज' रायलायनोसै डिसकास खालामसै होननानै बुंबाय ओमफ्राय दाना अके जागोन दे ओमफ्राय बेनावबो सोंबाय आं सोर नागिरदों माबायदि मानसि नोंनो जेबो खोन्थायाखै नामा होननानै ओमफ्राय ओहो आंबो मिन्थिया सोरबायदि मानसि जायखिजाया बिसोरो आंखौ लोगो हमफैनो लकेसन हरबाय आङो बिदि लकेसनाव फैगासिनो आं थानाय लकेसनाव होननानै बुंबाय ओमफ्राय दाना आङो रुमाव थानानै ओरैबायदि टेनसन जाबाय ओरैबायदि सानबाय सोर बिदि नागिरखो सोर माखो दाना आङो आंनि सिमखौहाय मबाइलाव सोबाय आं लाबाय थाग्रा सिमखौहाय सोआगारा मास मोननै दंमोन बे सिमखौहाय आङो सोबाय सोनानै सबसे सिगां आं जारिमिनावनो फन बुग्रोदों आङो बिमानावबो फन बुआखै सोरबा आंनि न'खरनि बिब' बिनानाव फंबाय बिमाय दङ बिसोरनाव आं फन बुआखै सबसे सिगां आं जारिमिनाव फन बुग्रोदों ओमफ्राय दाना बिनि राव खोनानाय लोगो लोगो ओरैबायदि रागा जोंबाय आं बेखौ न'आवबाबो मोजां रावजों रायखालामोन मोजां रावजों आं बेखौ बुंखालामोन बिनि राव खोनाबाथाय आं ओरैबायदि जोखाङो बे माबायदि मानसि आं बेखौ ओरैबायदि जोङो ओमफ्रायहाय बेखौ आं बुंनो साना दाना बेयावहाय ओंखारलांबाय नों सोर गुन्दाखौ फाथायहरदों बिदि आंखौ नागिरनो फैनाय होननानै आं बेवहाय बुंदों आरो ओमफ्राय आं सोरबा मोनसे आफादखौ थांखिनानै आं गुन्दा बुङाखै बे गुन्दा सोदोबा ओरैयावहाय ओंखारलांदों गोबां इउटुबारफोरा आं 2 मास गोमानायावहाय गोबां मानसिफोरानो भिडिअ बानायदों गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया गोबां इउटुबारफोरानो भिडिअ बानायदों सब इउटुबावनो भिडिअ नायोब्ला आंनिल' रसमा गोमानायनिल' भिडिअ नुदों ओमफ्राय गोबांथार बर' फिसाफोर दङ बेंगालराव थानायबो बे बिथांमोनहाबो भिडिअ बानायदों नै रसमाखौ जों नागिरगासिनो नै रसमाखौ जों बिदि बहा दं मा दं होननानै नागिरदों मादों होननानै बेफोरबायदि भिडिअबो आं नुबाय थादों ओमफ्राय दाना आं सानबाय मा होमबालाय बे बेंगालराव थाग्रा माखासे इउटुबारफोरखौनो जारिमिना फैसा हरनानै बेफोरबायदि नागिरनो थिनहरबाय खोमा नङाबालाय
बोरैथो बिदि नागिरनो रावबो फैसा मोनाबा बिदि सानबाय आरो आंना बे बड' वेलफेयार बेंगालर एस'सियेसननि आदामोनहाबो सिगाङावबो मोनसेबो पस्ट होआखैमोन नालाय रसमा बिदि गोमादों होननानै गोबांखौथ' होयो नाथाय आं बिसिनियाव नुवाखैमोन ओंखायनो आं सानबाय मा बिसोरनि नामानो फैया आंनि गोसोआव बिसोर नागिरदों होननानै ओमफ्राय न'खरनि मानसियाबो आंनावसो उल्था सोंहरबाय जेब्ला आं उनावहाय फन हरो सोर नागिरदों मामा एस'सियेसननि मानसि नागिरदों ना सोरबा होननानै बुंहरबाय बिसोरो ओमफ्राय आं मिन्थिया सोर नागिरदों खिन्थु मानसिफ्रा फैगासिनो रुमाव फैगासिनो सोर नागिरदों आंबो मिन्थिया होननानै बुंबाय ओमफ्राय मिन्थिया नालाय मिन्थिया बेयावनो आङो बे सोदोबा ओंखारलांदों रायजोफोर आङो बे बड' वेलफेयार बेंगालर एस'सियेसननि आदामोनखौ आङो बेफोरबायदि मिन्थिखा हसिखा आङो गुन्दा बे सोदोबखौ बाहायाखै आं मिन्थियैयावसो बुंफ्लांदों आरो आं नोंथांमोनखौ नागिरदों होननानै मिन्थियोबा आङो बे सोदोबखौ मालाबाबो बाहायनायबो नंखायामोन दायो गुबुन मानसिखौबाबो बाहायनाङामोन नोंगौ बे ओंखारफ्लांनाय सोदोबनि थाखाय आङो नोंथांमोननाव आखाइ खबजोबै आर'ज खालाम निमाहा बियो नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय बे दायनि थाखाय बे खेबसे दायनि थाखाय बेनोसै नों मानसि फाथायहरनायाथ' सफैबाय ओमफ्राय आंसो माला मानसि फाथायहरखो मानो पुलिस केस होआ एसे बुजिदोलै नोङो फिला बिमा नों जाय मानसिफोरखौ फाथायहरदोंमोन बिसोरजों मोजां रायज्लायहर नङाबा खोथाया बोरैबा जागोन आरो जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिनि मोदोमाव लावथि गोलैनो मोना आरो बेखौ जेलावबो सोनो मोना दोननोबो मोना बेहा न'खराव रावबो गैया फिसा हौवा सासे दं फिसाखौ फोरोंनायनि बेहा दायथ' दं औ नों बेखौनोथ' बुजिदो ओंखायनोथ' आं हले बुंहरखाबाय बुजि प्लिज अननानै आरो आंखौ लांबाबो नों जेबो खालामहैनो हाया आं बुथारजागोन बुग्लिजागोन आंखौ नोंखौ मा मानो खालाम बिदि खालामनो लावथिजों बुयो आं थासान्दियाव जेन ना गाज्रि खालामो ना लं थं फुनानै आंखौ ससियेल मिडियाआव हगारो ना भिडिअ खालामनानै हगारो हगार आं गियाबो मोदोमाव खोमोन दोंसेबो मावाखै आंहा आं थासान्दियाव फैनायाथ' सफैखाबाय मानसिफोरा दसे थानानै भिडिअआ भाइरेल जासिगोन मा बिदि हगार खालायखो नोंलाय बिदि नङाथ' र' मानो नों फाथायहरनाय मानसिफोरानो गासिबो इउटुबार जोब्बा बिसोर मानो भिडिअ बानाया मास मोननै गोमानानै थानाय सासे फेमास इउटुबार हिनजाव मानो भिडिअ बानाया बिसोरो बिसोरखौथ' आं भिडिअ बानायनो थिनाखैना नोंनि खोथा होनबा बेयाव सोलिगोन नामा खय हाजार बुस होदों नोंलाय भिडिअ बानायनो मोनलायि आं बिसोरखौ भिडिअ बानायनांगौ नागिर होननानै थिनदों नामा मानो थिनाखै नोंलाय नों एसे साननानै बुजिलाय नोंनि एसे खोथाजों मोजां बेयाव सोलिया सानलायदो मोजां सानलाय आं जे प्लिज सानदों मोजांखौनो सानखादों आं होनखाबाय खिन्थु जाय मानसिजों आं दंफैयो बे मानसिया फोथासेबो बुजानोबो मोननाय नङा आरो बेबायदि जानो मोननाय नङा आं होनखाबाय आं थांगोन आदसा मोजाङै मोजां थांगोन आं दे खोनादोंना खोनायाखै बुं दे नों जाय मानसिखौ हमनो होननानै थिनहरदोंमोन बे मानसिफोरनाव फन हरनानै बुंहर मानसिखौ जेबो खालामनो मोना मोजाङै मोजां रुमसिम लानानै फैनांगौ ओमफ्राय आं थांगोन आंखौ मा खालामो खालाम आंखौ मा साजा होयो हो आं रावनिबो गोदै रावाव गोजावनानै फैयाखै आं हारसिङै फैदों आं नोंखौ जेबो खालामनो होआ मिथिबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जानांगौ मानो होनोब्ला सिगां माने बेंगलरावथ' खारलांदोंमोन होनना बुंदोंना गोबाङानो सोरबा हौवाजों खारलांदों होनदों बिनिफ्राय नै दाखालि साननैसो आरोबाव कल रेकर्ड भाइराल मोनसे फैबाय दंमोन आरोना ससियेल मिडियानि गेजेरै नोंथांमोना गोबाङानो नायबायबो जानो हागौ आरो गोबांनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुबायबो जानो हागौ आरोना बिनिफ्राय आं दा बेखौ लानानै आरो रिप्लाइ भिडिअखौ लानानै नोंथांमोननो नैबे भिडिअखौ एक्सप्लेन खालामनानै होबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाखाबाय जानांगौ नायनानै लाबायबाथ' नोंथांमोना मिन्थिनानै मोनखाबाय आरोना मानो होनोब्ला दा भिडिअखौथ' नायनानै लाखाजोब्बाय बयबो रसमा ब्रह्मजों आरो बिनि हासबेन्डजों मा रायलायखो नोंथांमोनाथ' कल रेकर्डनि गेजेरै खोनाखाबाय जानांगौ आरोना फुल होआखै आरोना नोंथांमोना फुल नुखाबाय जानो हागौ फुल नुवाखैबा नोंथांमोना इउटुबफोराव सार्च खालामनानै नायबा नोंथांमोना मोनगोन आरोना थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय रिप्लाइ होनाय भिडिअखौबोथ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरोना ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो आरो नोंथांमोना जुदि आंनि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा आं डिसक्रिपसनाव होनानै दोन्दों नोंथां बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय